नैबे साथ्रिसन धनस्रि समस्ति हिसाबै थांनाय बाराव जोङो बेवहाय माने जेनना थानो गोनां जादोंमोन। जिहेतु बेवहाय बिपिएफनि एमसिएलए दं आरो बे एमसिएलए थानाय हिसाबै बिथाङा एमसिएलए माने जानानै जेबो मावनो हायाखै। बेखौ रायजो राजाया नुदों आरो जायफ्रा दिनै जइन जाबाय थादों होनदों। दा बांसिनानो जों नुदों बिनि माने फेसबुकआव होयो, मिडियायाव होबाय थायो, गावसिनि गोजामखा मानसिखौनो बिसोर थाङै थाङै माने गामसा गानहोबाय थायो गावसिनि पार्टिखौ आरो। दा जोंनियावथ' माने बिपिएफनिफ्राय गोबां माने गोख्रों गोख्रों माने मावथि फैबाय। जायफ्रानोखि दिनै थांनाय 2020 मायथाइयाव प्रेस मुसाहारिखौ माने दैथायहरनायमोन बा खामानि मावनानै देरहाहोनायमोन। दा बिथांमोनानो जोंनो बेयाव फैदों। दा जायानोखि दिनै स्टियारिं माने कमिटिनि दा चेयारमेन जानानै दं, रसेन बसुमतारी, बिथाङाबो इउथनि प्रेसिडेन्टमोन, बिथांमोननि माने बिपिएफनि इउथ प्रेसिडेन्टमोन ब्लकनि। आरो बेजों लोगोसे थांनाय बाराव बिथांखौ माने प्रेसखौ देरहाहोनाय माने रमेन दैमारि होननाय सासे दङ, सेक्रेटारिमोन बे धोनस्रि ब्लकनि। दा बिदिनो बिथांजों लोगोसे गोबां एक्स चेयारमेनफोरबो दं आरो बिथांमोननि वमेननि दङ। लोगोसे बिथांमोनाबो दिनैहाय जोंजों जगदान माने जाफैबाय थादों। आरो लोगोसे जेसेबांखिनि दा बेवहाय बिजेपिनि भटार्सफोर दं, बिसोरबो दिनै जगदान जाफैदों। ओंखायनो दिनैनि तारिखाव जोङो देरहागोन माने 100% माने रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो।